समान मोनथाय आरो समान जौगानाय। लाइमुथियाव उफ्रा देहा फाहामसालि आरो खुंग्रिं बुर बस्तियाव अंगनबादि सेन्टार गोदानै लुफुंनो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवबाय एमएलए जयन्त बसुमतारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गोथौ हाग्रा ओनसोल लाइमुथियाव गोबाव बोसोर उफ्रा देहा फाहामसालि गैयैनि जाउनाव गोबां दुखु खस्थ' सैनांनो गोनां जायोमोन लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफोरा। उफ्रा देहा फाहामसालि गैयैनि थाखाय गोग्गो देहा फाहामनो गोजानाव थांनांनो गोनां जायोमोन। बेखौ नुनानैनो दिनै इउपिपिएल सरकारा गोदानै लाइमुथियाव थानाय बाजार साखाथियाव उफ्रा देहा फाहामसालि आरो खुंग्रिं पिसिडिसिनि सिङाव थानाय बुर बस्ति गामियाव अंगनबादि मिरु लुफुंनो थाखाय खाम्फा गायसननानै होयो 19 नं सिडली चिरां समस्तिनि एमएलए जयन्त बसुमतारि बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो 14 नं चिरां दुवारनि इएम रनजित बसुमतारि, सिडली खोन्दोनि बिडिअ कुमुद चन्द्र नार्जारिजों लोगोसे इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो गोबां ओनसोलनि रायजो राजाफोरा हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनैहाय लाइमुथि ओनसोला थांनाय गोलाव सम मेडिकेल फेसिलिटिनिफ्राय बिसोरो जोबोद गोजानाव थानांदोंमोन। बिथांमोना जोबोद सारजारलायाव दंमोन मानोना खाथियाव बेबायदि मेडिकेल फेसिलिटि होनो हानाय साब सेन्टार बा बिदिनो हस्पिटाल गैया। दा गोबाव समनि बिथांमोननि जि मोनसे लुबैनाय जि मोनसे डिमान्डमोन बे डिमान्डआ दिनै जाफुंसारबाय। आं बेखायनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आङो साबायखर जासिदों लाइमुथि बासिनि जानानै। बिथाङा जिहेतु आसामखौ जौगासार आसाम दानायनि मोनसे सिमां नुदों आरो जौगासार आसाम जानांगौ जायोब्ला गासैबो खना खनला ओनसोलफ्रा गासैबो सरकारि फेसिलिटिफोर बेखौ जोङो मोननांगोन। दिनै हेल्थ इस्युआ जोबोद मोनसे गिदिर मोनसे इस्यु मानोना दिनैहाय सारा बिश्वआव माखासे बेरामफोरखौ सोखानायनि बा पारमानेन्टलि बेखौ मोनसे सल्भ खालामनायनि मोनसे थांखि मिशनफोर दङ। बे मिशननिफ्राय नैबे लाइमुथि ओनसोला बिसेसके दिनै पलिअनि माखासे ड्रप्स दौनांगौआव खाथियाव बेबायदि फेसिलिटि बा सुबिदा गैयैयाव बिथांमोना हयथ' गोबां उसुबिदा गोग्लैदोंमोन। नाथाय बिथांमोननि बे उसुबिदाया निस्सय जोबसिगोन। आरो दिनैहाय जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकार लोगोसे आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा जोंनि खना खनलायाव थानाय रायजो राजाफोरनो जिखिनि जोंहा मौलिक अधिकारफोर गिबि मोनथायफोर दङ बे गिबि मोनथायफोरखौ होनायनि थाखाय मोनसे थांखि लादों। आरो बे थांखि बायदियैनो दिनै आंनि समस्तिनि सिङाव गोग्लैनाय सिडली समस्तिनि सिङाव गोग्लैनाय बे लाइमुथि ओनसोलाव साब सेन्टार गायसननो मोननानै आं गोजोननाय मोनदों। रायजो राजाफ्राबो जोबोद खुसि जे बिथांमोनहा दिनैहाय थांनाय गोलाव समनि जिफोर जेंनाफोर बिसेसकरि जोंहा आइजोफोर जायफ्रा बिमा माहारिफोर बे बिमा माहारिफ्रा गोबां इसुस बिथांमोनाव जायो। बे इसुसफोरखौ रिजल्भ खालामनो थाखाय बिथांमोना खाथियाव गैयैलाय गोजान सम जायगा थांनांगौ जायोमोन। बिसेसकरि जायफ्रा बिमा जानो ओंखारदों बिथांमोननि थाखाय गोबां उसुबिदा जायोमोन। टिका थुनाय बायदिसिना पलिअ दौनाय गथ'फोरनि थाखाय बिनिफ्राय बिथांमोना जोबोद उसुबिदा गोग्लैदोंमोन। नैबे साब सेन्टार जाखांनायनि उनाव निस्सय बियो जेंनाया जोबसिगोन। बेयाव गासै 55 लाखसनि मोनसे सेंसन दङ। बेजों साब सेन्टारजों लोगोसे मोजाङै लुफुंनानै फैबाय थानाय समाव नैबे लाइमुथिखौ लाफानानै बिनि खाथि खालायाव थानाय ओनसोलफोरनि रायजो राजाफ्रा बे मेडिकेल जे फेसिलिटि बे फेसिलिटिखौ बिथांमोना मोननो हागोन। आं मिजिं खालामदों बेजों लाइमुथि ओनसोलनि गोबाव समनि जेंनाया जोबस्रांगोन। आरो आङो खावलायदों जे लाइमुथि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जे जोंहा जेखौ गोबाव समनि नेनांनायनि उनाव गोबाव समनि बिथांमोननि गोसोनि जि मोनसे लुबैनाय आसा बे जाफुंसारबाय। दा बेनिखायनो बेखौ लुफुंनायाव खुनु जाहाथे बेमेजालि जाया बेखौ नोजोर जाहाथे लाखियो, मोजाङैनो लुफुंजायो बेखौ आङो खावलायबाय। लोगोसे गेजेराव लुफुंजागोन बे मानगेरिया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो मोजाङै नोजोर होगासिनो दङ। आरो हेल्थ बिथिङावहाय सावस्रि बिथिङाव जोंनि नैबे लाइमुथि हालामा बहुद गोग्लैसोनाय। बेनिखायनो बेखौ नोजोर बोनानैनो दिनै सावस्रि बिफानावहाय दिनै मेडिकेल साब सेन्टारखौ जों बेवहाय गायसननाय जादों। आरो बेफोरखौ खम समनि गेजेरावनो लुफुंना होनाय जागोन। थांखिया बेनो गाहाम देहा थायोब्लासो जोङो बड'फा इउ एन ब्रह्म बिथांनि
जा साननाय गेरेमसा हारि दानायनि मिजिं बे मिजिंखौ जों जाफुंहोनो हागोन। ओंखायनो सोलोंथाइ सावस्रि बिफान गाहाम देहा बेखौ जोङो नोजोर बोनानैनो जोंनि सरकारा खामानि मावगासिनो दङ। ओंखायनो इडुकेसनखौ जों बांसिन गुरुत्व होदों आरो इडुकेसनजों लोगोसे सावस्रि बिफाना जोंना पेरेलेलि थांगासिनो दङ। आसा खालामदों जोंनि मावनाय दांनायजों रायजो राजाफ्रा जेब्लायबो हेफाजाब थागोन बा रायजो राजाफोरनि आशीर्बादा थागोन। जों रायजो राजाफ्रा जि आशीर्बाद होदों बे आशीर्बादखौ मावफुंनायनि थाखाय जों जेब्लायबो सांग्रां। सार नोंथांमोननि सरकारा इडुकेसननि बेलायाव गोबां खामानि मावनायखौ जों नुदों। नाथाय नैबे लाइमोनथि ओनसोलावबो सोलोंथाइनि माखासे जेंना दं। जेंनाया बेनो लाइमोथि हालामावहाय दिनैनि दिनाव भेन्सार स्कुल गायसननायनि खुनु जोंहा माबा गैला, हाबाफारि गैया। भेन्सार स्कुल गायसननानै सोरबा सासे बा सानै मास्टारनि जुदि जों बरबाद खालामनो नागिराखै। ओंखायनो निट बेसिसाव जेराव एकर्डनि दफा बायदि जोङो स्कुल गायसननायनि बाथ्रा होन्दों, गतिके बेखौ जोङो गुरुत्व होगासिनो दङ। प्लास दिनै बे हालामावहाय जोंनि एडनि गेजेरजों बिथांमोना NGO हिसाबै जा खामानिखौ मावगासिनो दङ बेखौ जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय फुलि सापर्ट दङ। जों बिथांमोनजों सावरायबायबो थायो, बिथांमोननि मेनेजिं डाइरेक्टरजों जों फ्राय कन्टेक्टआव थाबाय थायो। गतिके निट बेसिसाव जों गायसननो हाया जानसिमलागै बिथांमोना जेराव इडुकेसनखौ डेभेलप खालामगासिनो दंखायो, जोंनि मरेल सापर्टआ जेब्लायबो दङ। डेफिनेटलि फरेस्टनि हाखौ बे ओनसोलनि नङा जेरावबो फाननो मोनखाया, खिन्थु बे हालामनि हाखौ दासो जोङो प्रसेस खालामगासिनो दङ होनायनि। बेनि सिगांनो 2 लाख 2.5 लाख थाखानि फानगासिनो दङ। गतिके फाननो हाया बे हाखौ जोङो फरेस्टआ सेनो थांफिनगासिनो दङ। सेनानै जोंहा कमिउनिटि लेन्डनि गोनांथि दङ, स्कुल लुनांगौ, हस्पिटाल लुनांगौ, बायदिसिना हाट बाजार खालामनायनि खोथा थायो। डेभेलप खालामनोबा जोंनो हानि गोनांथि दङ। जाय दादागिरि खालामनानै हा फानदों बे हाखौ जोङो सेफिनजोबनो नागिरदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ। बेखौ आं अलरेडि आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय अर्डार होखानाय जाबाय। बिथांमोना गनायनाय जों आइ डन्ट केयार। बिथांमोना हा दानदों, हाग्रा बेखौ फानदों आरो गुबुन हाग्रा सिफायदों। सोरनिबा दादागिरिखौ जों सहायनो हाया आरो रावबो दादागिरिखौ जोंनि सरकारा मानिया। वाइल्ड लाइफ सेन्सुरि बड'फा UN ब्रह्म वाइल्ड लाइफ सेन्सुरिखौ बावैसोनो बड'फानि जोनोम सान नङाबा बिथांनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो नैबे बे हालामखौ रायमोथिनि साहारि जा हाग्रा ओनसोल प्राय 100 स्कुवेर किल'मिटार बेखौ जोङो वाइल्ड लाइफ सेन्सुरि बानायनो थांगासिनो दङ। रिपुआ मोननै पार्ट दङ। बेनिनो मोनसेखौ जोङो मा होनो जोहोलाव जोंनि जोहोलाव सिखनानि मुङाव, सिखना जोहोलावनि मुङाव सिखनाजार हाग्रा हिसाबै बा सिखनाजार नेसनेल पार्क हिसाबै जों डिक्लेयार होनो थांगोन खोब खम समनि गेजेराव। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडिय'लजि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।